मिनिस्टार इउजि ब्रह्म सार नोंथां लोगोसे बिटिआरनि CM प्रमद बर' सार नोंथांमोना दायखौ मावो बदनामखौ होनो नागिरो हाग्रामा महिलारि आरो BPFखौ थिग दं नैबे लेखानि सोमोन्दै आङो दिनै बुंनाय नङा बे लेखायानो फोरमायगोन दाया सोरनि दिबाय मोनफ्रोमबो आनसलिक मोनहैनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन सेन्ट्रेलाव होयोबाथ' गोमानोसो हागौ नायबावनि प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय सरकारा बिथांमोननि EMGMफ्रा मा डायलग होबावो बेखौ जों नायनो थाङो बिनि सोमोन्दै आं दिनै बुङा नाथाय आङो क'क्राझार बनरगाव आनसलिकनि सोमोन्दैसो आं बुंगोन मैया जों नुदों बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय 6टा VCDCआव कमसे कम 100टानि गोजौआव मोनसे VCDCआव 20टा गामिब्लाबो 100टा गामि हयथ' जानो हागौ मोनसे VCDCआव 30टा गामि थानो हागौ अब्ला 100नि गोजौआव गामिफोरखौ बर' गामिफोरखौ ST रिजार्भेसन समस्तिनिफ्राय दानख'नानै जेनेरेल MLA सिटआव बिथांमोनखौ सामिल खालामहैबाय दिनै बनरगाव आनसलिकनि दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरि रायजो राजाया दिनै बेखौ लुबैदोंमोन नामा लुबैयाखै लरेन्स सार बिथाङा बुंनाय बायदि रायजोनि लुबैनाय बायदिनो जाबाय आरो जों बेखौ मोजांखौनो मोनदों बिथाङा बुंनाय बायदि बनरगाव आनसलिकनि रायजो राजा बे 6टा VCDCनि रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदोंमोन नामा लुबैयाखै आं बेखौनो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबो बेखौ लुबैयाखै होनना आङो दाख्लैनि निउसाव बुंखांबाय अब्ला नाय नोंनि थाखानाय समस्तिनि 100टानिबो गोजौआव थानाय बर' गामिफोरखौ गुबुननो दानख'ना हरबाय नोंनि न'आव थाखानाय फरियालखौ बोखावनानै गुबुननो हरनानै लोरबां खालामबाय दिनै बेखौ रायजोआ एक्सेप्ट खालामनो हागोन होनबा हागोन हानाय नङा अब्ला बेफोरनि खामानिखौ मावनो थाखाय जोंहा सोर दं सोरनियाव सोंगोन नोंसोरनि 6टा VCDCखौ जों आमुगाव लांनाय जासिगोन सोरनियाव सोंगोन गभर्नमेन्टनियाव सोंगोन नखरगिरिनियाव सोंगोन नखरनि बिगुमानियाव सोंगोन नखरनि बिगुमायासो समस्तिनि बिगुमायासो लरेन्स MLA सार बिथां आरो जोंहा BPFनि MLA रुबिराम नार्जारी सार नाथाय गभर्नमेन्टआव सोर दङ खुंथाय गोहोआव सोर दङ बिथांनियावसो सोंगोन दिनै जोंनि बे नखरसे फिसाखौनो बोखावनानै देरहानो हायै बेबस्थाखौ जुदि खालामबायब्ला अब्लाबो जुदि जों मिथिया होननानै जुदि बुङा बेसेबां दुखुनांथावना जागोन बेयो दिनै बिनि दायनिगिरिया सोर जागोन सोरखौ बुंगोन MLA गभर्नमेन्टआव थानाय बिनि अनगासो दङ रायजोआथ' मिथिया रायजोआथ' दिनै बिथांमोनखौ बेफोरबायदि खामानिखौ मावनोनो दिनै देरहाहरदों नाथाय रायजोआ दिनै होख्रावदोंल' रायजोआ दिनैनो हायल' होनदों नाथाय बेफोरनि कागज पत्र खुलुमजों मावग्राया दिनै गभर्नमेन्टआ मावनांगोन मिथिबाय दिनै बेफोरनि जुरिजेननाया बबेयाव बेफोर गाज्रिनि जुरिजेननाया बबेयाव दिनै नाय दिनै बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय UPPनि दैदेनगिरि नोंथां आदामोनखौ आं बुंनो सानो सों प्रमद बर' सार बिथांनियाव बै सार्कोल अफिसार जायफ्रा दिनै 19टा सार्कोल अफिसाव 19 जन आधार कास्टनि अफिसारफोर दङ बिथांमोना मा मिथिगौ जोंनि समायसा जोंनि बर'नि हा बर'नि बाउन्डारि डिलिमिटेशननि बिथांमोना मा मिथिगौ बिथांमोना मा सेन्टिमेन्ट दं नैबे खर'आव सोब आदार्स बिथांमोननिफ्रायनो जोंनि गाज्रिनि जुरिजेननाया दिनै जागायदों मिथिबाय BTC सेक्रेटारियेट अफिसाव 3 आधार कार्ड अफिसार दङ बिथांमोनखौ आउट खालाम बे BTC अफिसनिफ्राय